मटामटी माबायाव मा होनोमोनलाय क'क्राझार कन्स्टिटुएन्सि माबायाव एसटि सिटआव 100% गेरेन्टि आं देरहागोन बे मानो होनना बुङोब्ला मोनसे मुल इस्यु दङ आरो पपुलेसन पार्टिबाबो अर्थात बे मोनसे इन्डिपेन्डेन्ट सिस्टेमै फैदों खारन आनरिकगनाइज पलिटिकेल पार्टि हिसाबै जेखिजाया मानो आंना मोनसे इस्यु दङ जे ट्राइबेल ब्लक बेल एरियाखौ लानानै आरो लोगोसे जोंहा मोनसे बर'नि मोनसे साननो हनो गोनां मोनसे बिराद इम्पर्टेन्ट भाषाया बेनो मानो होनना बुङोबा जोंहा साननांगौ लगिया फैबाय दिनै क'काव दारि गोनां आरो जेनेबा माबाफ्रा बेदर गोसोमफ्रा गासिबो साग्लोबबोजाय बेनि खेथ्रआव दासिमबो उच्चेदनि बाथ्राखौ फंसेबो लानानै जायखि इउपिपिएल बिपिएफनि लिडार्सफ्रा जाया मानो बिथांमोना दिनै सिरि थायै फंसे बाथ्रा बुङा बिनि हेंथायैसो आं दिनै गेलेनो सानदों मानो होनना बुङोब्ला सोरबा एमएलएस बिपिएफनि एमएलएसफ्रा सोरबा इउपिपिएलनि एमएलएसफोरखौ बुंनांगौ जे बाथ्रा गैया बे मेटार्सआव बिथांमोना बबाव गेलेयो आंखौ जे बुङा खिन्थु वाट इज नैबे मौर्त टाइमाव दिनै आंनि जे स्ट्रेटेजि आइडियोल'जि बेयो मोनसे सामथिं डिफारेन्स खारन बिथांमोनहा दिनै इउपिएल बिपिएफ गुबुन गुबुन हान्जानि मानसिया मोनसेल' बाथ्रा बुंगोन जे माबायदि जों डेभेलपनि खोथाखौ मावगोन नङा होमबा दिनै अरुण'दय स्किम माबा 500,000 बेबायदि थाखा फैसा लाना बिसोर गुवाहाटी सिजेननानै न' बां बिल्डिं जेनेबा रास्ता जेनेबा कलेज शिक्षा इडुकेसन बे बाथ्राखौ बिराद बुंबाय बे आंनि थाखाय फुराना मेटार्स बे जाल्दाब गारदे एक्चुअलि जे नैबे मौर्त टाइमाव आंहा दिनै मोनसे आं बेखौल' फाइट नांनो बुंदों आरो दिनै गुबुन नेताफोर बायदि इउपिएल बिपिएफनि एमपिसफोर बायदि नङा बिथांमोननि साननाया जाहैबाय गावनि लबालबनि थाखाय बिथांमोना मावदों सार्थ लबि आंनि खोथाया जाबाय आंनि स्ट्रेटेजि आइडियोल'जिया जाबाय आंहा एकमात्र बेनो जाथिखौ रक्षना बेखना खालामनो थाखायसो आं दिनै क'क्राझार कन्स्टिटुएन्सियाव प्रत्येकटा जोंनि बर' माहारि लाइमोन सेंग्रा सिख्ला जाखांफुनायफोरखौ बिथांमोनखौ मोनसे गुरै खावलायगोन जिहेतु फैबाय थानाय दिनाव जाहाथे आं नैबे 2026नि जानो थांगासिनो बिसयखौ क'क्राझार कन्स्टिटुएन्सियाव बिपुल भटजों जयजुक्त जागोन ना मोनसे प्रत्येकटा जाय इउपिपिएल बिपिएफआ रायजो राजाफोर खालामो बिथांमोनखौ मोनसेल' खावलाय एटलिस्ट मोनसे हां जोबथाबोनो थाखाय आं चान्स होगोन आं आसा खालामो खारन आङो जे सोरबा इउपिएल बिपिएफनि नेता बायदि नङा जितु संख्रि होनानै लेवारखौ कन्ट्रल जानाया बेबायदि नेता नङा जुदि आंना मोनसेल' बाथ्रा बुङो जुदि आं देरहायोबा उच्चेरा 100% निश्चित जागोन आरो फाइट नांगोन जोबथा नैबे जिहेतु इलिगेल माइग्रेसन जिहेतु हाबसननानै दङ जोंनि माबायाव बिटिसि खेथ्रआव दिनै बुंनो थाङोबा ओरै क'क्राझार दारिगाना हाबसननानै दिनै क'क्राझार टाउनखौ नाख्रेबबोजोब्बाय ओरै गसाइगावनिफ्रायनो बेदर गोसोमफ्रा नाख्रेबबोजोब्बाय लिंसुङावबो गासिबो नाख्रेबबाय दिनै लासिंसिनि बाथ्रा दिनै इउपिएल बिपिएफनि नेताफ्रा जे एमएलए एमएसफ्रा फंसेबो बाथ्रा बुङाखै दा नैबे मुहूर्त समाव आं मोनसेल' फाइट नांगोन जे उच्चेरा स्पष्ट खोथा जागोन आरो लोगोसे आंनि फार्स्ट उत्थापनानो जागोन देरहानाय लोगो लोगो स्टेट एसेम्बलियाव थांनानै बेखौ बुखावनानैबो जेरैखिजाया थै थांबाबो बेखौ मोनसे डिमान्ड खालामगोन जे काइन्डलि बेखौ जेरैखिजाया मानो होनना बुङोब्ला नैबेनि खेथ्रआव नैबे मुहूर्त टाइमाव जों नैबे जोंनि जल्पना खना जे बिजिआर ट्राइबेल ब्लक बेल एरियानि हाखौ जे इलिगेल माइग्रेसन बाय हाबसननानै दं बेखौ जेरैखिजाया फ्रि क्लिन चिट खालामनो बे बाथ्राखौ आं बारे बारे उत्थापन खालामगोन आरो बेनि थाखाय आंनि फाइट नांगोन आरो जुदि रायजो राजाया बुजिनानै जुदि बेखौ थार बाथ्राखौ सानालासिनो जुदि इउपिएल बिपिएफनोल' जुदि भट होयोबा अब्ला गमामायैनो जोंनि थाखाय मोनसे खोमसिया साग्लोबगोन आं स्पष्ट खोथा बे बाथ्राखौ मिन्थिनानै ला गतिके दा मुहूर्त टाइम थानायावनो बेखौनो आं बुंनो सानो रायजो राजाखौ आं फंसेल' बाथ्रा खावलायो जेरैखि जानो क'क्राझार कन्स्टिटुएन्सियाव सोरबा आब' सेउलियानो गेलेमानो सोरबा आदा लरेन्सआनो गेलेमानो आं बिथांमोनजों एज ए मानसि हिसाबै आं बिथांमोनखौ सेनियर हिसाबै आं बहुत रिसपेक्ट खालामो खिन्थु नैबे मुहूर्त टाइमाव जुदि आंनि पार्टिनिफ्राय जुदि आङो जा पपुलेसन पार्टिनि आफादगिरि जानानै बा केन्डिडेट जानानै जिहेतु मानो होननानै बुङोब्ला देरहानायखौ आं स्पष्ट खोथा बेखौ नुदों क'क्राझार कन्स्टिटुएन्सिनि खेथ्रआव आं आसा खालामो जे गिरिह बिसास दैमानि खेथ्रआव आं मोनसे ओरैबायदि डिफारेन्स आं मोनसे आइडियोल'जि स्ट्रेटेजि आंना आलादाखा जे आं रक्षना बेखना होनो थाखायसो आं नैबे इलेक्सनखौ 30 नाम्बाराव दिनै गेलेदों आंनो 50,000 भटारा जेरैखि जाया नङाब्लाबो आं 40,000 भट 30निफ्राय 35,000 भटखौ आं बर'नि भटखौ मोननो थांगासिनो दङ 100% आं साइलेन्ट भटारा दङ बे खेथ्रआव आं निश्चित जयजुक्त जागोन क'क्राझार कन्स्टिटुएन्सिनिफ्राय आरो फाइट नांगोन आं ओरैबायदि फाइट जाहाथे जाति धर्मखौ लायालासिनो एकमात्र आङो दिनै कमिउनेल टाइपबाबो जातिखौ रैखाथि रक्षना बेखना होनो थाखायसो आं क'क्राझार कन्स्टिटुएन्सियाव बर'नि भटखौ मोनगोन आसा खालामनानै लोगोसे नैबे उच्चनि बाथ्राखौ बुंनो थाखाय आं बेखौ फाइट नांनो थाखायसो आं बे भटखौ सिदान्त खालामनो गेलेनो थाखाय आं दिनै इउपिएलनि बिपिएफनि सोरबा गिदिर गिदिर नेताखौ बाथ्रा बुंनांगौ गाज्रि बाथ्रा बुंनांगौ जेबो बेयाव सोंखोरायनांगौ खोथा गैया खिन्थु बिसोरनि जे मावनाय दांनायखौ नुनानै दिनै दुखु मोनदों ओंखायनो एकमात्र बबे कन्स्टिटुएन्सियाव सोर केन्डिडेटखौ देरहा इउपिएलआ जेबो आपत्ति खिन्थु मुहूर्त नैबे टाइमाव जे नैबेनि खेथ्रआव क'क्राझार कन्स्टिटुएन्सियाव जेरैखिजाया आंखौ देरहागोन होननानै 100% आं निश्चित गिरिह बिसास बे खेथ्रआव आङो बर' माहारिखौ आङो खौसेथि जानो थिनदों आरो आं बेखौ बुंगोन जै बर' हारिनि जै बे खोथाखौ आं बुंगोन एसेखिनियाव बुंना फोजोबनाय जाबाय गोजोन्थों